Hello लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान दिननि आंनि गोदान ब्लग भिडिअआव दिनै सानडे ओमफ्राय डिउटी सुटि आं दा थांनो नागिरदों गुवाहाटीयाव बिराद गोबावनि उनाव दिनै ट्रेनजों ट्रेभेल खालामनि बङाइगाव टु गुवाहाटी दाख्लैसो थांदों मोनसे ब्लगबो दङ डिसक्रिपसनाव होगोन आं गारिजों थांदोंमोन ओमफ्राय दिनै आंना दस्रा खामानि हारसिंसो थांगोन बेखायनो ट्रेनजों ट्रेभेल खालामसै दिनै बिराद गोबावनि उनाव आरो मैयानो थांनांगौमोन मैयाहाय माने डिउटी सुटि खालामबानानै थाङासै मैया सेटारडेमोन ओमफ्राय मैया सानसे डिउटी मावबावनानै दिनै सानडेआव ओंखारबाय आं दा नै बिराद खुवा बोथोरा बेनि थाखायनो थांनो बिराद दिगदार जाबाय खबनैजोंहाय माबा मोनसे लानानै फैनि नै बेजोंहाय मा मोनो बेखौ लानानै फैनोसै आरोना बेजों बिखिनिल' फैसाया नै मा मोनो खननानै लानानै फैनि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ फाइनालि बिसिबा गोबावनि उनाव नैबे न' गेग्रेबा माबा मोनसे दोननाय जाफिनसै आरो बाहाय गोबावसैमोन नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय नोंथांमोना आं सेल खालामनाया दामि गारि बायनोबो दा गैथ'वा नालाय बेनि थाखायनो हे बोराइ बाथौ खुवाया नै लामाखौनो नुहुरलाया एकदम सिलांजोबखायो डिउटियाव थांबाथाय फुङाव 4:30 थांनायनि खोथा आरो 4:30 खुवा खुनाया माबायदि खुयोना बिराद खस्थ' मोनखायो आरो टाइफड जागोन मालाबा बेनि थाखायनो ओरै लन सन लानानैबाबो लायनोसै आरो बेनिफ्राय 30 किल'मिटार थांबावनांगौ बेनिफ्राय फिलफिलि लानानै सान्तिपुरसिम थांनांगौ सान्तिपुरनिफ्राय पेसेन्जार गारिजों थांसै बङाइगावसिम बङाइगावनिफ्राय आरो निउ बङाइगाव ओमफ्रायसो ट्रेन स्टेसन आरो दिनै मोखांखौ बारा खिथाबाय थाला बाहेराजों बांसिन देखायनोसै नोंथांमोननो दारि सारि सिनजानोबो टाइम गैया बिराद बेस्थ' हेभि खामानि सोलिगासिनो बेनि थाखायनो एकदम हासुनोबो टाइम मोनाखै दाख्लैनिफ्राय डिउटियावहाय आरो ओमफ्राय बे दारि सिनजानायाथ' गोजान खोथा नै थाबायनांबायसो आं गारि मोनाखिसै फिलफिलि मोनाखिसै सान्तिपुर विंगार स्टेशनसिम थाबायनोसै विंगार बास मोनो ना मा मोनो जायखिया बिराद खुवाखा नै दुब्लि बारियाव नुहुरलायजोबा ओरैबो नुहुरा नै खुवानि थाखायनो अयथासार खुवा स्टेशनालाय मोनफैबायमोन दा ओमफ्राय ट्रेना 11:00 दा थांफिननांसिगोन बासजों थांसै सापागुरि थांफिनसै 11:00 ट्रेना जानाय नंला बिदिजों ट्रेनखौ नेबाय थानानै थांलाय फैलाय बावनो 500 थांखाबायलाय खरसाया मारै जाबावनांगौ जाखो मोनहैयाखैनो दाबो बास मोनबाय नै फाइनालि 13 नाम्बार सिटआव टिकेट दानबाय नै बेनिफ्राय 10:10 नै 9:49 जाबाय टाइमा दा 20 मिनिट दंबावो फाइनालि खारबाय नै 10:11 जाबाय टाइमा फाइनालि मोनफैबाय बरागाव दं नै दा आरो गुवाहाटीयावबो खुवा खुदों गुसुथार बाहायबो गुवाहाटी टाउनाव सिगां आं बाव थाबाथ' बिराद गरम जायोमोन ना सानावहाय दा गुसु फ्रि खुवा खुगासिनो नै अमित साहा फैगोनदां ना फैखांबाय नामा गुवाहाटीयाव जेरावबो अमित साहाजों मामाजोंनि पिकचार सिथाबजोबदों नैबावबो बिराद गिदिर दं गुवाहाटीनि सेंग्रा मा नाम होनदों नोंना हा हादोरसावारि गुवाहाटीयाव मा जायगा दं खिन्थालाय बिसिनो मा नाम दं गुवाहाटीयाव जायगानि नामा मिथिया गुवाहाटीनि सेंग्रायानो मिथिया मारै जानांगौ बेखौ मा गामि होनो बेखौ माथि गुवाहाटी ओमफ्राय बे गामिनि नामाब्रा बे नोंसिनि न'आ नोंसि थाग्राया मा नाम ओरैसो ओरैजाय नोंनाव मा नाम होनो मा नाम गरसक Hi guys, good evening. दा टाइमा जाबाय बेलासिनि 6:38 दा नै ब्रह्मपुत्र दालां बाय ओंखारफिनबाय आं बिराद गोबाव टाइम नांबाय माने उल्थां फाल्थां जादों गारियानो एसे
बिबो मोजां माने मोननै मोनथाम गारि मोजां मोनदों आरोना बेखौ लानो जाबाय ओमफ्राय दा फार्स्टआव फाइनाल जानायखौनो लाफिनबाय बेखौ लाहां जानानै भिडिअबो बानायनो सम मोनाखिसै दा जायखिया लाबोबाय गंसे दाम खमनि मोजाङानो गारिया दाथ' आं सालायनायाव गाबोन समफोरसो मा प्रब्लेम मोनो बिराद खम दामनि लाबोबाय दा थांगासिनो ओंखामबो गैया फुंनिफ्राय रुटि गुरनै दहाय बास गाखोबा जानायल' ओंखामानो मोनजायाखिसै दिनै माला मोनाखो पात्ताखौनो मोनाखिसै बिराद खुवाबो खुदों ओमफ्राय दा क'क्राझारनि बाजै हटेल ब्रान्स दङ दाखालिहाय खेबसे फैनायाव साल्टिजों आंजों हाबनानै जालांदों बावनो ओंखाम जालांबावनोसै ओंखामा बाव जानानै डाइरेक्ट थांनोसै न'आवथ' दा मोनाहैसिगोन आं 11टा 12टासो जाहैसिगोन काजलगाव ब्रान्चसो होयोमोन सिगां बाहाय दा क'क्राझार ब्रान्च जाबाय बाजै हटेल बिराद मोजां जाग्रा बानायो टेस्टफ्रा बरिया बावनो हाबनानै जालांनोसै ओंखामखौ माने आमिनगाव फ्लाइअभार मोनबाय नै आमिनगाव बाजै हटेल सांसारि फैथारनांगौ एसे होमबानो मोनो नै बाजै हटेल बाहायनो क'क्राझार ब्रान्च आंना डिनारा नै लाबोजोब्बाय ओमफ्राय ओरैजाय बोरमा बेदर लाबाय आङो बेजों लागायनोसै जानाया अलराइट गाइस दा टाइमा जाबाय 7:30 ओंखारबाय ओंखाम जाखांजोब्बाय बरिया ओंखामा दाखालिबो मोजां मोनदां ओंखायनो बाव फैबावबाय थांसै लासैनो 40-50 स्पिडाव जेब्लाखि मोनहैदोला आरामसे ओंखारलांसै फास्टेगबो बानायनांगौ फास्टेग गैया बैयाव फास्टेग लागायलांसै सिगाङावहाय टल गेट दङ टल प्लाजा मदनपुराव लागायनानै थांसै गाइस दा टाइमा जाबाय 8:30 1 घन्टानि बारा लाबाय फास्टेग बानायनायावनो माबा फार्स्टआवहाय बाजाज बानायबाय बाजाजआ जायासै सार्भार डाउन ओमफ्राय IDFCआ मोजांमोन IDFCआ दंखायो फुराना फास्टेग बेखायनो जायाखिसै दा एक्सिस बेंकनि जाबाय एक्सिस बेंकनि लगायबाय नै फास्टेगआ बायहाटा सारियालि मोनबाय नै फाइनालि टल प्लाजा मोनसे मोनफैबावबाय नै दहाय मदनपुराव 130 थाखा दानदों बेसेबां दाननोलाय बाहाय लागायनांगौ नै फास्टेगखौ बिराद स्पिड जायो बिदि गेजेराव लागायबा 50 थाखाल' दानबाय नै बाहाय गालिया टल प्लाजानो 50 थाखा दानबाय दहायनियाव 130 थाखा दानदों फार्स्टनियावहाय फाइनाल टल गेट मोनफैबावबाय नै बिजनि मोननोसै बिजनिथ' नङा मा होनो गेरगुवाबारि बिजनि हाबग्रा लामा मोननोसै फाइनाल लास्ट बियो माबाया टल गेटआ बिनि उनाव बङाइगाव मोनसे डाइरेक्टनो नैबाव आंनि ब्लग सोलिगासिनो नै उसुबिदा गैया आरो फैदो शपिं खालामनोबाबो हाबदो आरामसे नैबेनो जाबाय दखान नोंथांमोनहा बिराद थाब गेंदों थाब गेंथारदों माबाया गेटआ दाख्लैहाय साल्टिनि गारि लाबोबा बिराद लेट जादों गेट गेंनाया एबाराव बिराद थाब 95 दानबाय नै बे टल गेटआव लास्ट बेनो 95 135 ओमफ्राय गेजेरनिया 50 280 थांबाय 280 बे फास्टेग बानायनायावहाय थांबाय आंना 650 ओमफ्राय आं 200 थाखानि एक्सट्रा बाउचार सोनांबाय माने रिचार्ज बैयाव 100 थाखाल' रिचार्ज मोनफादों भारायाथ' थांनाय जाबाय गासै ओमफ्राय दा बेलेन्स दंबावो 150 सो बेलेन्स दंबावो राकालडुबि फ्लाइअभार मोनबाय नै ओरै सिदा थांबाय दुब्रि सुब्रि मोनहैयो बेजों सिदा थांबा बेजों राइट लाबाय नै फाइनालि साफागुरि मोनफैबाय साफागुरि फ्लाइअभार सायाव दं नै दा 11:18 जाबाय टाइमा ओमफ्राय नै बाव गाहायाव दं ट्राम श'रुम ओमफ्राय बै जाबाय इउनिभार्सेल फ्लाइअभार सानिफ्राय नै भिउआ माबायदि नुहुरो ओमफ्राय नैबे जाबाय हिमालय हटेल दे हिमालय हटेल नैबे उन्दुनो ओंखारनाया जालामोन एकदम साहा नागिरबोबाय थाबाय लामा गैया साहा दखानखौनो मोनदिया ओमफ्राय दाबा बायदिसिना दं ओमफ्राय दाबायाव हाबनो बानानै थाथ'वाखिसै आङो दा उफाय गैया लासैनो थांबाय थानोसै मोखांबो सुनो बादों बिराद गुसुनानै खुवा खुगासिनो खुवाजोब बियो नै ओंखायनो मोखांबो सुवासै आं मोखां सुबाबो दसेल' आराम मोनखायो साहा लोङोबा आराम मोनो आरोना उन्दुनो ओंखारनाया बिराद मोजां साहा लोंबा सिगां समावहाय मेगन मोदैखौ सहायनो हायोमोन दा एकदम हाथारला सिगां माने जों बांलादेशआवहाय बर्डार लांबा भुटाननिफ्राय
हरसे सालायनानै आरो सानावबो लड खालामनानै 1-2 घन्टासोल' उन्दुनाय जायोमोन आरो ओमफ्राय फुल टाइम डिउटियानो जाबाय थायोमोन सप्तायाव खेबनै खेबथाम गाहामल' मालाबासो बेबो फुल उन्दुनो मोननाय जायोमोन आरो दाथ' बांलादेश बन्द जाबाय भुटान गारिबो एलाउड गैला मेघालयजों बेनि थाखायनो गैला दा सलायनोबो हाला माने 6-7 घन्टासो सलायबाथाय उन्दुनो ओंखारो आरो मेगना सिगांहाय उन्दुनो ओंखारबाबो सलायथाबनाङोमोन उफाय गैया लोगोफोर थांबाथाय ज' खारोमोन नालाय ओमफ्राय बिदि स्पिड ब्रेकार मोनबासो माने आन्दाज मोनोमोन आरो बिदि बाज्ल'बासो आन्दाज मोनोमोन आंना नैबे बेंटल गेटनिफ्राय आगदाजों थांनांगौ राइटजों लानांगौ बाहायबो नै ट्राफिक सिगनाल जाजोब्बाय जोंनाबो बिराद मोजां जाबाय ट्राफिक सिगनाल होनानै नङाबा ट्राफिक पुलिसा बिराद खस्थ' मोनोमोन नै बिदि सिगनाल होजोब्बाय आरो आं रेड सिगनालजों हाबनाय जाबायलै रावबो गैयैखाय सिगांहाय उन्दुनो ओंखारबा मा जायोमोन जोङो लामाखौनो बिराद गोजान गारलांनानै थाङोमोन ओरै भुटान हाबग्रा लामा बै सामथाइबारि होननायखौ आरोना सामथाइबारिखौ गारलांनानै ओरै कासकट्रामानि मोनफैयोमोन ओमफ्राय मालाबा ओरैजों राखालदुबिनिफ्राय थाङोबा धुब्रियाव थाङोबा राखालदुबिनिफ्राय ओरै ओंखारोना बङाइगाव टाउनजों हाबोआ मालाबा एकदम माबासिम कारिगावसिम मोनहैलायलाङोमोन आरोना स्पिड ब्रेकाराव ग्रां बारल'बासो आन्दाज मोनहैयोमोन माने सिगांना उन्दुलांनानै थंब्लेट थांबाथाय उननाबो उन थांफाजोबो बेबायदि आरो उन्दुनो ओंखारनाया ओरैबायदि जिद-जिदल' नायनो हायो बेबायदिफोरावनो एक्सिडेन्ट जायो आरोना दा बेखायनो गभर्नमेन्टआबो आयेन दिरुनबाय बेसेबांबा घन्टा सालायनो मोननाय खिन्थु मानिया जोंनानै खालामनांगौ जायो खस्थ' सानै ड्राइभारनि पेमेन्ट होआ मालिकआ जोंनिया इन्डियायाव ओमफ्राय खस्थ' खालामाबा उफाय गैया खारथारनांगौ जायो नोङो दा बेनि थाखायनो इन्डियायाव बांद्राय सेफटि गैया आरोना ट्राक ड्राइभारफोरा अइल रिफाइनारिनि अर जोंनायखौनो सिनायहरलाय नागिरा नै खुवाया अयथासारखा नै बै रिफाइनारिनि माबा अर जोंनाया नै गोजौआवहाय दालिगावनि बियो बेखौनो सिनायहरनो नागिरलाया नै खुवाजों ओरैबायदि हेभि खुवा खुदोंना ओमफ्राय केमेरायाव मानो नुवाथाय खुवाखौ सिनाया केमेरायाव क्लियार नुयो आरो खुवा फुयैबायदिनो फाइनालि गाइस नै बेंटल मोनफैबाय क्रिसमासनि बिराद मोजां साजायदों जि समायना नुखादोंना मेरि क्रिसमासबो होननो स्ट'रिफोरबो लागायनो बाबाय माने दावराव दाख्लैसो एसटिनि माने हेनटेननि दावराव जानानै थांबाय आरो दा धोरोमनि जागासिनो स्रोद माने स्रोदल' नङा जोंनि आसामनि बाहेरायावबो जादों एसे गिदिरानो जागासिनो केसबो जालायनाय नुदों मा जाबावगोन जोंनि भारतआव जोंनि इन्डियायाव गिखांनायसो मोनसै मा जायो मारै दावराव दावसि गुबुन देशफोरावथ' बेबायदि बांद्राय जाया माथो सिरि नैबे बेंटल डन बस्क' स्कुल फुरा वालाव थंब्लेट लाइट होजोबदों नै मालाय नै मेन गेटआ डन बस्क' स्कुल बियो इंलिश मिडियाम मा जाबावगोन बे संसारा मालाबा पलिटिकेल्सनि दावराव मालाबा धोरोमनि दावराव मालाबा जातिनि दावराव गोब्राबसै संसाराव बिराद गोब्राबसै मानसिजों मानसिनो नायलायनो हालाय आरोना बुहुमाव उजिनानै मानसिजों मानसि माने बर'जों बर'नो माबायदि ना आयै दस्राखौथ' बाद होबाव बेलेग जाथिखौ गावजों गावनो जाथि मोनसेयानो माबायदि मा जागोनलै बे संसारा फाइनालि लोगोफोर न'आव मोनफैबाय उन्दुनो ओंखारनाय जाला टाइमानो 12:20 जाबाय 12:20 ओमफ्राय दा जाला उन्दुनो ओंखारनाया गारिखौबो दिनै देखायस्लाबनो हायासै नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ देखायनोसै फुलनो मोनाबायबो मोजांबो नुनाय नंला नेक्स्ट भिडिअ देखायनोसै नोंथांमोननो बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो माबाफोर कुइसन दंबा कमेन्टआव लिरनानै सोंबानो जाबाय नेक्स्ट भिडिअआव आं रिप्लाइ होगोन नोंथांमोननो बिदिब्ला लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय बे ब्लग भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय दे रायजोफोर बाय बाय जय बर' हारिनि